हेलो फ्रेंड्स, बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे एसेक एचएस सेकेंड इयार थारमाने एसेकजों खुंजानाय आसाम हायर सेकेंडारि एडुकेशन काउन्सिल बेजों खुंजानाय जा एचएस फाइनाल इयार जायफोर नोंथांमोना होगोन एबा कैंडिडेट्स दङ स्टुडेंट्स नोंथांमोननि थाखाय बे स्पेशली भिडिअआ जागोन आरो लोगोसे जायफोरनाखि गार्जेन नोंथांमोनहाबो गाइड होनो थाखाय बे भिडिअनि गेजेरजों जेन मिथियो आरो बेनि थाखायनो आं नोंथांमोननो आपडेट लाबोबाय जे नोंथांमोनहा गार्जेन एबा स्टुडेंट्स दङ नोंथांमोननि नखराव एबा फेमिलियाव नोंथांमोनहाबो मिथिनानै लानो हागोन जे जायफोरनाखि मिथियाखै आरो स्टुडेंट्सफोरा नोंथांमोननो शेयार खालामाखैब्ला जायफोर स्टुडेंट्स नोंथांमोनहा बेखौ मोनखाबायब्लाथ' जेबो नङा नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामदो फाइनाल नोंथांमोननि एग्जामनि थाखाय नोंथांमोना मोजाङै प्रिपारेसन खालामदो जेन नोंथांमोना स्टेन्ड लाखिनो हायो स्टार डिस्टिंक्सन नोंथांमोना लाखिनो हानाय जायो बेनि एग्जामा जागोन जोङो माने 2024 आव जागोन आरोना नोंथांमोनहा बेवहाय नायनो हागोन जे 12 फेब्रुवारिनिफ्राय जागायजेननानै मार्चनि 13 नोंथांमोना बेसिम जागोन नोंथांमोननि एग्जामा बेनिफ्राय बेखौ रुटिनखौ डिक्लेयार होदों 7 तारिख डिसेम्बर 2023 खालि दायो जोङो गाहायाव बिनि रुटिन्सफोरखौ जोङो नायनोसै नोंथांमोना आंनिफ्राय फिसा रिक्वेस्ट नोंथांमोननिसिम गेजेरावनो आङो हाबखावनानै बुंनाय जाबाय जे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जेन नोंथांमोनखौ जेरैबायदि बे भिडिअनि गेजेरजों हेल्प होनो नाजादों नोंथांमोनाबो चेनेलखौ हेल्प खालाम आरो जाहाथे गुबुनफोराबो नोंथांमोननि सायाव जाहाथे हेल्प मोननाय जायो बेनि थाखायनो शेयार खालाम बेनिफ्राय बिनि रुटिना जाहैबाय 12 स्टेन्डार्ड एबा एचएस फाइनाल बेनिफ्राय डिसिप्लिन एबा स्ट्रिम्स होननानै बुङोब्ला आर्ट्स कमार्स साइन्स एन्ड भकेसनेल बेनि सायाव जागोन बेनिफ्राय बेनि मेन एग्जामा स्टार्टिं जागोन 12 फेब्रुवारि नोंथांमोना नुखाबाय बेनिफ्राय 13 मार्चनि गेजेराव 2024 जोङो बेनि रुटिनखौ जों बेबायदि नुनो मोनबाय गासैबो बेवहाय माखासे साबजेक्टफोरा आफ्टारनुननिफ्राय जागोन आफ्टारनुन टाइमा जाहैबाय 1:30निफ्राय 4:30 PM सिम जागोन बेनिफ्राय मर्निं हिसाबै 9:00निफ्राय 12:00सिम जागोन आरोना बेनिफ्राय जोङो गासै साबजेक्टफोरखौ नायगोन प्रथम हिसाबै फेब्रुवारि 12 तारिखआव दङ जोङो इंलिश साबजेक्ट बेनिफ्राय जोङो फारि फारि मोनलांबाय थागोन बेनिफ्राय जों मोनलांबाय थागोन माने आफ्टारनुननिफ्राय आरोना बेनि एग्जामा गासैबो आफ्टारनुननिफ्राय जाजोबगोन जों फारि फारि नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामनानै लादो आरो नोंथांमोना रुटिनखौ लानानै आरामसे नोंथांमोननि गोनांथि बायदि स्टाडि खालामदो एबा नोंथांमोना मोजाङै नांगौबायदि रिभिजन खालाम जाय नोंथांमोना रिभिजनखौ खम खालामगोन नोंथांमोननि थाखाय पारसेन्टआ मोजाङै जानाय नङा बेनि थाखायनो साफ्रोमबो रिभिजननि गेजेरजों मोजाङै स्टाडि खालामो बेनि थाखायनो शेयार खालामनाय जाबाय आसाम केरियार अफिसियेल साइटआव आं दा दंफैयो नोंथांमोना रुटिनखौ डाउनलड खालामनोब्ला गाहायथाराव फैनानै बेहाय नुनो मोन्दों एसेक एचएस एग्जाम रुटिन नोंथांमोना बेहाय क्लिक हियार अपसन नुनो मोन्दों बेहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन अब्ला दायो आङो क्लिक हियाराव थुबाय बेनिफ्राय नोंथांमोना बेबायदि मोनसे इन्टारफेस गेवगोन आरोना बेखौ जोङो डाउनलड खालामनानै लानो हागोन दायो जोङो बेनि रुटिनखौ नायबाय आरोना फार्स्टआव जोङो नुनो मोनखादोंमोन 12 फेब्रुवारिनिफ्राय जागायनानै गाहाय फारसे जोङो 13 मा होनना बुंदों मार्चआवहालागै जोबहैगोन होननानै बाहाय जोङो बे रुटिनखौ नुनो मोनबाय दायो नोंथांमोना थिग बेबादिनो बे रुटिनखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन बेबादिनो नोंथांमोना बेबायदि क्लिक थुहाबबाबो जों बेबायदि अपसन नुनो मोनगोन आरोना बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय डाउनलड इमेज बेबायदि नोंथांमोना इमेजखौबो डाउनलड खालामनानै लानो हानाय जागोन दायो बेखौ नोंथांमोना मोजां क्वालिटि भाबै बेखौ डाउनलड खालामनानै लानोब्ला गोजौ फारसे नोंथांमोना 3 डट्स बेवहाय नुनो मोन्दों बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामदो क्लिक खालामोब्ला जों गाहाय फारसे नुनो मोनो बेवहाय मोनसे शेयार अपसन नुनो मोनदों ना बे शेयाराव नोंथाङा क्लिक खालामदो क्लिक खालामखांनायनि उनाव गाहाय फारसे नोंथाङा बेयाव नुनो मोनबावदों प्रिन्ट बेहाय प्रिन्ट नुनो मोन्दों बेयाव क्लिक खालामदो क्लिक खालामखांनायनि उनाव जोङो बेबायदि इन्टारफेस जागोन आरोना बेबायदि इन्टारफेस जायोबा नोंथांमोना मा खालामदो बेखौ पिडिएफआव दोनदो आरोना पिडिएफआव नोंथांमोना दोननांगोन बेवहाय पिडिएफ बाहाय नुनो मोन्दों पिडिएफ नुनो मोन्दों ना सेभ एस पिडिएफ बे 3 डट्सआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामबावनानै बिदि सेभ एस पिडिएफ नुनो मोनबाय अब्ला नोंथांमोना सेभ एस पिडिएफआव नोंथांमोना क्लिक खालामदो अब्लानो मोजां क्वालिटियै बियो डाउनलड जानानै थागोन नोंथांमोना सेभ एसआव एबा सेभआव नोंथांमोना क्लिक खनसे लास्ट खालामबावदो अब्लानो बियो सेभ साक्सेसफुलि नोंथांमोना नुनो मोनबाय अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय